गिबियावनो साफ्रोमखौबो आंनि चेनेलाव बरायग्रोनाय जाबाय। आं दिनैनि लागै नोंसोरनो मोननैसो गोनांथार रादाबफोर होगोन। नोंथांमोना मोजाङै खोनासंलांदो आरो नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनबायबा लाइक खालामदो, शेयार खालामदो आरो अन्नानै आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनो दाबाव। दानिया निउसखौ नायलांदो। दा साननैसो ससियेल मिडियायाव बिथां BPF नि लिडार प्रेसिडेन्ट हाग्रामा महिलारिनि हेंथायै गोबां सुबुंफोरा बाथ्रा बुंनायखौ नुनो मोनदों। आरो बेबायदियैनो बिथां राकेश ब्रह्म UPPL पार्टीनि बिथाङाबो बिथांनि हेंथायै गोबां बाथ्रा बुंथिदों। बिथाङा बुंदों हाग्रामा महिलारिया सासे कमेडियानसो होननानै आरो बिथाङा कमेडियानफोरखौ लानानै इलेक्सन समाव कमेडियान खालामदोंमोन होननानै बिथाङा बुंदों आरो बिथाङा बेखौ बुंबावदों गासै 300 crore बांसिन BTC सरकार बिथाङा हाग्रामा महिलारिया जाख्ल'दों होननानै बिथाङा बुंदों आरो दायो बिथाङा बुंदों हाग्रामा महिलारिया कनफिउज जादों होननानै बिथाङा बबेयाव थांगोन, आसाम सरकारनियावसो थांगोन ना दिल्लीयावसो थांगोन ना आरो प्रमदनियावसो थांगोन होननानै बिथाङा बुंदों आरो हाग्रामा महिलारिखौ जाम्बा जकार कमेडिया होननानैबो बिथाङा बुंदों आरो हाग्रामा महिलारिया BJP आरो RSS नि लिडारखौ दिल्लीयाव लोगो हमहैदों होननानै बिथाङा बुंदों आरो बिथाङा बेखौबो बुंबावदों दि हाग्रामा महिलारिया सिगाङाव सिगिनानैसो रायजो राजाफोरखौ सिगिनानैसो राजनिति गेलेदोंमोन होननानै आरो बिथाङा सासे 0 क्लासनि पलिटिशियानसो होननानै बिथां UPPL नि राकेश ब्रह्म बिथाङा बेफोरबायदि बाथ्राफोरखौ बुंदों। आसामनि चिफ मिनिस्टार बिथां हिमन्त बिश्व शर्माया लाचित बरफुकननि 400थि बार्थडे सान फालिनो थाखाय दिल्लीयाव थाम-थिम खालामनाय जादों आरो बेखौ बिथाङा 23 to 25 नभेम्बरसिम फालिगोन होनना बिथाङा बुंदों आरो बेयाव भारतनि गाहाय मन्त्रि PM मदि बिथाङाबो फैगोन होननानै बिथाङा बुंदों आरो हिमन्त बिश्व शर्मा बेखौबो खावलायदों 24 नभेम्बर खालि आसामनि मोनफ्रोमबो नखरनि लामायाव आलारि बाथि सावनांगौ होननानै बिथाङा बेखौबो बुंथिदों। आसामनि हजाइ डिस्ट्रिक्टआव सासे पुलिस अफिसारखौ सासपेन्ड खालामनाय जायो आरो बिथांनि मुङा भास्कर बरा। बिथाङा हजाइ पुलिस स्टेशननि साब इन्सपेक्टरमोन। बिथाङा सासे रिपर्टार शिव दयाल सिंहखौ हमना लाना फैनानै दम होदोंमोन आरो डिस्ट्रिक्टनि जार्नालिस्ट एस'सिएशनआ ज' जानानै कमप्लेन होयो SP अफिसाव। दायो बेखौ सासपेन्ड खालामनाय जाबाय। नागालेन्डनि मन डिस्ट्रिक्टनि जेलनिफ्राय गासै सा 9 कैदिफोरा खारखोमादों होननानै मिन्थिनाय जादों। मिन्थिनाय बायदिब्ला बिथांमोना साबिखौ मोननानै गावसोर खुलिनानै खारखोमालांदों होननानै मिन्थिदों आरो बिथांमोनखौ दायो नागिरगासिनो दङ होननानै रादाब मोननाय जादों। रासिया आरो इउक्रेननि दावहाया दासिमबो जोबनानै थाङाखै। रासियाफोरा इउक्रेननि गथ'फोरखौ एटलिस्ट खमैब्लाबो 437 गथ'फोरखौ बिथांमोना बुथारबाय होननानै बुंदों आरो गासै 837 गथ'फोरा जखम जानानै दङ होननानै रादाब मोननाय जादों। रासिया हादोरा इउक्रेननि कियेभ होननाय जायगानि एयार डिफेन्स साप्लाइसखौ फोजोबस्रांनो नाजागासिनो दङ। मानोना बेखौ बिथांमोना फोजोबनो हायोब्ला बिथांमोना जोबोद लोरबां जागोन होननानै बिथांमोना नाजागासिनो दङ। UKनि प्रेसिडेन्ट बिथां सुनाकआ बुंदों बिथाङा इउक्रेनखौ देरहानायसिमहालागै हेफाजाब होबाय थागोन, सापर्ट होबाय थागोन होननानै बिथाङा बुंदों। आरो रासियाया इउक्रेननि कियेभ होननाय जायगायाव जोबोद एटेक खालामनायनि थाखाय जोबोर क्रिटिकेल फेस खालामनांगौ जादों होननानै मिथिनाय जादों। बिथांमोना गोबां बमफोर आरो मिसाइल्सफोरजों बे कियेभ होननाय जायगाखौ एटेक खालामगासिनो दङ आरो बिथांमोना जोबोद दुखु मोनगासिनो दङ होननानै रादाब मोननाय जादों। तुर्किसफोरा कुर्दिश हादोराव एयार स्ट्राइक खालामनायनि जाहोनाव गासै 12 सुबुंफोरा जिउ गोमानांदों होननानै रादाब मोननाय जादों। मैया US आव
क्रिसमास पेरेड खालामबाय थानाय समाव गंसे ट्राकआ कन्ट्रल लस जानानै सासे हिनजावसाखौ हुख्रेमो आरो गोबाङा जोखोम जायो होननानै रादाब मोननाय जादों। कारखानायाव CISF पार्सनेलआ खैला सिखावफोरखौ हमनो थांनायाव गावलायनाय जायो आरो बेयाव गासै 4 सिखावफोरा थैयो आरो सानैया जोखोम जायो होननानै रादाब मोननाय जादों। दिनैनि रादाबा एसेनोसै। साफ्रोमबो आंनि भिडिअखौ फार्स्टनिफ्राय जोबनायसिमहालागै नायनायनि थाखाय गोजोन्थों आरो भिडिअखौ मोजां मोनबायबा अन्नानै लाइक आरो शेयार आरो अन्नानै साबस्क्राइब खालामदो। गोजोन्थों।